एल'भेरा फोननानि बुरजा फोनांगौ बैसागोनि 100 थाबोलायबाय आरो दा लामायावबा आरो खैथरा मोनबोयो बैसागोनि दिनाव होनाया जेबो नङा हेलौ लोगोफोर बैसागो बोथोरनि मोखां बुगागाजों नोंसोरखौ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' दिनै भिडिअआ बोरै जायो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम थांलायनोसै जानो ना आयै ओइनो लामायाव फाय फाय मा एसे गोबावलै आरो न'आव साबैफिनबो र' गरम जाजोबना दंलै गारियानो खानैबो आंनि बिमानाव थांलायनोसै बुलुंफारायाव बैसागोनि साखा गारियानो फैबाय थागोन आरो लामाखैलाय हाबा दंमोन मैयायो बिबनांनि थांलायनोसै दिनै हाबाखौनो भिडिअ खालामनासो दं गावआनो आग्लायनायफोर जानो मोनजायोना मोनजायालाय गामसादोसो फैखाबाय आरो फैनायाबो गरम ना गरम मानसिया माने बेदर बाराद्राय जाहैनायखायनो देहाया गरम मोसानाय मोनलायबाय गलायसिगोन इयावबो 50 थाखासो गलायसिगोन मैया बैयाव लामायावनो थादो मोसानाय खिथिया फैसा बन न'आव थांनाय र' न'आव थांनाय लोगो मैया हाबा दंमोन ना हराव खैना दोनथांना गारिखौ लाना फैनाय जादों दे मोसा 100 जाम्बोलायबाय लामायाव 50 थाखायाव हरनाया एखौ नङा दे मानसिफोरा बुरजा ना बैसागोनि 100 थाबोलायबाय आरो दा लामायावबा आरो खैथरा मोनबोयो बैसागोनि दिनाव होनाया जेबो नङा एख' नङा इखो एख' सानाखैसै आरो खैथरा मोनबोयोबा दिनै खम जागोन ना मैया सब जागोन मोनाबिलिनि सा लोंलायनोसै हाबायाव जाना फैनाया सेमबाय उदैफोरा खारै ओंख्रि जाना फैनाया सेमदो दा मोनाबिलिनि सा लोंलायनोसै ना जों बिसिना लाल साह उदै हजम जानायनि दे मोनानि पंकसनाव खाला दालि होख्लायलायनोसै मैथा होना होदे पारु मैथा एसे होफानानै पंकसनाव खाला दालिजों होलायनोसै नै नायदो नै एन्जरानो गारबाखौनो ओरै लांना दोनो गरं सिङाव गारबाखौ गलायाखै सं एन्जर खुरजोबदो गारबाखौनो गरं सिङाव लांना दोनदो next day अखा बोथोर जालायबाय अखा बोथोर फैबाय नालाय आमायनाफा मा खालामखो नोङो एल'भेरा खादो बुरजा नाङा एसे फिसा जागोन सोर उदै पेटला सोरनि बोरै नुदो गेद्दादा माबा बेदर फिसा जासिनायफोरा र' अ इदि थायो र' आं मोखां सुना लाग्रोनोसै अ इखौ जिनायनि थावखौ फोना लायो आंखौ देनासो लायो नाखौमोन मोखां मायबा जाजोबदोलै आंनिया माननाय बेदर जाबाय था हाबा मायबा माबि कर्म जायै जायै बेखौ फोनना लानाय र' हामगोन ना हामा एल'भेरा इदिसो बुस्थु जेलिखौ फोनांगौ
मिसाम लांदि होननानै थांना नों दे मालान्दा इनिया स्किना बेन प्रब्लेम जादों माबा एल'भेरा फोनना होनि बुरजा फोना हो बे फिस्लाथारलै बुस्थुआबो र' दे गुसु होदो हमनो नायाखै फिस्लाथार बेखौ सुनाङा नों दा ओरैनो फोनना थाबाय था माने स्किना बें मायबा प्रब्लेम जादों इनिया स्किननि एसे माबा जादों बेमार जादों स्किननि माने नैफोरसखि दे फोनबाव जाबायथ' ना मोजां फोना हो सनाया माबादोलै इयाव सना गाननाया इनिया नाङै हुथ्रुनानै बोरैबा जालांदों माने सना गोलाव गाननाया इखि खानाया बोखार हमनो नाया मा एसे फिस्ला नों हमफोना ला नों हमनो नायाखै आं बुस्थु नुवाबा हे गुंग्राय बायदिसो फोना लानाय बैसागोनि हट सौराय नै सौराय गोरि लगायना खालामनानै जानांगोन मा साबो लोंगोरैलै नुबा मोनलाबो लोंसै आरो सायानो एसां खंख्ला थायो माने सोरानाव दिनै दिनै थांगोन नङा हाजिरा खासे लानांगो एसां कनजुस नोंनो गायनाय एसां जावफु सोनाङा अखा हादै एसां गायनाया दा दोना लोगोफोर एमान कनजुस हाजिरा लाया इयो आंसो थिनबाय थायो एसां गायनाङा होनदों माबा जावफुथ'ना नायलायदो लोगोफोर 40 दाल गायलायबाय गय फुलि ओइनो लाइन बिमा फिसा गायबाय ना गायलाया नों बा रायजोफोरनोसो खोथायो नों खैदाल गायनो मोनखो आं इखिनिखौ गायजोब्बाय नों इ खैदाल गायदो 1 2 3 4 नों 10 दालखौल'सो गायदो बाखि आंनो गायजोब 30 दालखौ थेवबो 40 दाल गायनाय जाबाय देसुन आं दुगैनोसै सावारखौ नेनोसै साबोन ताबोन रेडि खालामनानै मा खारै हादो सखा दुगैनांगो हादो थाबनो दुगै थांलायबाय अखा बोथोरनि थान्दा गुबसु उन्दुना थानोसै गरमथ' थांनो हाखाला खिथुमोन बोलायदो बैसागु मोसानाया हेगारदो लोगोमोन ओइ थांब' एसे थांब' ओइ एंगार आंनिसो जागा आंनि जागा ओइ मबाइल गेलेग्रा होगोन दखा थांब' खिफिनाय गैया दे आरो होनखाबाय